खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जरहाटआव गोबां दैबाना थांनाय माखासे सान सिगां जरहाटआव गोबां रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव जाजि दैमा आरो भगदै दैमाया लोमसावदों जायनि जाहोनाव गं 8निफ्राय गं 10 गामिया दैनि सिङाव थानो गोनां जादों बेनि अनगायैबो 50निफ्राय 60 लामा सामाफोरा दैजों लोमसावनो गोनां जादों माथावरि बायफ्लंदों स्कुल आरो न' बांफोराबो दैनि सिङाव थानो गोनां जादों जेरैथिंबो दैजों लोमसावनाय थासारि नुनो मोननाय जादों जाजि दैमा आरो भगदै दैमाया लोमसावनायनि जाहोनावनो न' बां लामा सामा स्कुल गासैयावबो दैया लोमसावदों जरहाटनि टियकआव गोबां दैबाना जानायखौ नायनो थाखाय बा खौरां लानो थाखाय पुलिसा थांदोंमोन नाथाय दुखुनांथाव पुलिसनि गारिया दैयाव गोग्लैनो गोनां जादों आरो जायजों सासे असियाबो जिउ खोमानो गोनां जादों टियकनि भगामुखनि असिया जिउ खोमानो गोनां जादों दैबानानि थासारि नायनो थांनायावनो पुलिसनि गारिया दैयाव गोग्लैदों जायजों असि चैतेन्द्र मालाकार बिथाङा थैनो गोनां जादों लोगोसे एएसआइ मरमी दास आरो गुबुन गुबुन गासै 7 जोखोम जानो गोनां जादों बे जाथायनि अनगायैबो मैया विजया दशमीनि सानाव आसामनि दाब दाब जायगायाव 24 घन्टानि गेजेराव 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 7 जोखोम जानो गोनां जादों गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों सिलचरावबो स्कर्पिय गारिनि सौख्रांनायाव सुशील दास मुंनि सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों उनाव रागा जोंनाय रायजो राजाफ्रा स्कर्पिय गारिखौ अर सावनानै होदों काछारनि लाइलापुरावबो पिकआप भेना बाइकखौ सौख्रांदों गलाघाटआवबो गारिनि सौख्रांनायाव सासे आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों आरो सासे जोखोम दिहिंआवबो फुंनि बेरायबाय थानाय समावनो गारिया सौख्रांफैदों जायजों बुलि ठाकुरिया मुंनि सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बेबायदिनो मैयानि सानाव दाब दाब जायगायाव गुबुन गुबुन जाथायजों गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जादों एबसुआव जायफोर बिबान लानानै दङ हाबा जानायफोरा जाहाथे बिबान लानानै थाया आरो रोंगौथि गोनां लाइमोनफोरनो जाहाथे बिबानखौ गथायनानै होयो बेनि थाखाय खावलायो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट आरो आनसलिकआव जायफोर बिबान लानानै दङ बिथांमोनहा जुलि जानायबा बिबानखौ जाहाथे एंगारो आरो रोंगौथि गोनां लाइमोनफोरनो जाहाथे बिबानखौ होयो बेनि थाखाय खावलायो मानोना हाबा जानायफोरा गावनि संसार आरो गथ' गथायनि थाखाय रांखान्थि होसोनो गोनां जायो आरो साननाय हनायफोरा संसारनि जायो बेनिखायनो रांनि उन उन खारनो गोनां जायो बेखौ नुगासिनो दङबो होननानै बुंथियो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय लोगोसे बुंथिबावदि एबसुआ फरायसाफोरनिसो प्लेटफर्म हाबा जानायफोरा बिबानाव थानो नाङा मानोना लाइमोनफोरासो गासैबो बिथिङाव गोसो होनानै खामानिखौ मावनो हायो एबसुनि संबिजिरावबो बेखौनो बुङो सिगांनि समाव एबसुआव हाबा जानायफोरा जेबो बिबान गैयामोन होननानै बुंथियो लोगोसे बुंथिबावोदि एबसुनि थासारिया दा लासैनो लोरबां जागासिनो दङ जुदि लोरबां जालाङोबा हारिनि थाखाय गाज्रि जागोन एबसुआ हारिनि सिनस्रिब्ला बे लेखायै दैदेनलांनो नांगोन नाथाय बबेबा नङा बबेबा समाव राजखान्थिनि उन उन खारफानायखौसो नुनो मोननाय जादों होननानैबो बुंथियो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय लोगोसेनो मुसलपुराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बुफायनाय जाथायखौ लानानैबो सोंखारियो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय मुसलपुर बियाबाव BPFनिफ्राय टिकेट मोननो हास्थायदोंमोन हरिन्दाव बसुमतारियाबो नाथाय BPFनिफ्राय अनसुमै खुंगुरनो टिकेट होनाय जादोंमोन आरो बिथाङा UPPLनि राकेश ब्रह्मनि आखायाव जेननो गोनां जादोंमोन बिसायख'थिनि समाव मुसलपुर ब्लक BPFनि अर्गानाइजिं सेक्रेटारि रिन्दाव बसुमतारि आरो मुसलपुर ब्लक BPFनि माइनरिटि सेलनि आफादगिरि जाहांगीर आलमआ BPF दोलोनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ BPF दोलोनिफ्राय 6 बोसोरनि थाखाय एरख'नाय जाबाय बा बोख्लायनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बारग' EM अनसुमै खुंगुर बर'आ बिसोरनि अनगायैबो प्राइमारिनि जायफोर रिन्दाव बसुमतारिखौ मदद होनानै BPF दोलोनि हेंथा खामानि मावदोंमोन बिसोरनि सायावबो राहा लानाय जागोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा जाय हारिनिफ्राय दासिमबो नमिनेटेड MCLA होनाय जायाखै बे हारिनिफ्राय जाहाथे नमिनेटेड MCLA होयो बेनि थाखायबो खावलायो बारग' EM अनसुमै खुंगुर बर'आ मैया विजया दशमीमोन आइ बिमा दुर्गाखौ मैयानि सानाव दैयाव फोजावहरनाय जाबाय मैयानि सानाव दैयाव फोजावहरनायाव 11 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों बेनि मादाव बांसिनानो लाइमोन सिख्लाफोर आइ दुर्गाखौ जोबथा बिदाय होनो थाखाय ट्रेक्टरजों थांदोंमोन बेयावनो ट्रेक्टरनि टलिया दैयाव गोग्लैदों जेराव 20निफ्राय 25 सुबुंफ्रा ट्रेक्टरनि टलियाव गाखोदोंमोन दै गोथौआव हाबनो नाङा होननानै गोबां हेंथा होनायनि उनावबो ट्रेक्टरा थांदोंमोन नाथाय उनाव सामलायनो हायैयाव ट्रेक्टरा दैयाव गोदोलांनो गोनां जादों जाथाय जानाय लोगो लोगोनो ट्रेक्टराव थानाय 20निफ्राय 25 गासैबो दैयाव गोग्लैहैजोबनो गोनां जादों लोगो लोगोनो ओनसोलनि सुबुंफ्रा रैखा खालामनायनि हाबाखौबो मावदों जेराव 10 गोथै देहाखौ
लोगो लोगो बोखांनो हादों नाथाय सासेनि गोथै देहाखौ गोबां नागिरनायनि उनाव हरनि समाव बोखांनो हादों। गासैबो जिउ खोमानांनायफोरा 15निफ्राय 16 बोसोर बैसोनि गेजेराव। थैनायफोरनि नखरनो 4 लाख रां आरो जोखोम जानायफोरखौ फाहामथाय होनो थाखाय फोसावदों। गिबि मन्थ्रि बिथाङा आरो प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्रायबो जिउ खोमानांनाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। मध्य प्रदेशनि खान्डवा जिल्लानि बान्धाना ओनसोलाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। गोसो जायोब्ला जोंबो न'आव थांनानै गाग्लोबहैनो हायो। जोंनावबो आथिं दं, जोंनावबो आखाइ दं, खुगा दं। एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया बेबायदि खोथा बुंनायजों लोगोसे दावराव देख्रेब नार्जारि मोनहा बर' हारि दानायाव मा बिहोमा दं बेखौ लानानै सोंथि दैखांदोंमोन खोरोमदाव औवारि बिथाङा। बेनि उनावनो दावराव देख्रेब नार्जारिनि फिनजाथाय। दावराव देख्रेब नार्जारिया बुंथिदोंदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्ति देख्लानायाव जोंखौ दाय फोननानै गुबै दायनिगिरिखौ बारग'होनो नागिरदों आरो गावसोरनि दाय आरो गोरोन्थि दैदेननायखौ दोनखोमानो नागिरदों। नाथाय थारैनो सोर बुख्लानाय बेखौ नागिरनो जेबो गोसो गैया बिथांमोनहा होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे रायजो राजा आरो हाग्रामा महिलारिनि हान्जाखौबो सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायो, मानोना बिथांमोनहा नङै इसु लानानै दाय होगोन आरो बावैसो साननि उनाव रन्जन दैमारिखौ बख'नो नांगौ होननानै बिथांमोनहा दाबि खालामगोन, जेराव बिथांमोनहा 5 बोसोर जेबो मावासै। प्रमद बर'नि 5 बोसोर सोमावसारनायाव बर' फिसाफोरा न'-बां सावजादों, होखारजादों, मानसि बुथारजादों, नाथाय एबसुआ फंसेबो खोथा बुङाखैमोन होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। बेनि अनगायैबो दावराव देख्रेबा बर' हारि दानायाव मा बिहोमा दं होननानै खोरोमदाव औवारिया बुंनायनि सायावबो बा सोंथि खालामनायनि सायावबो फिननाय होयोदि बर' हारिखौ दानायाव गासै बर'फोर गरिब जाम्बा जाम्बि गासैनाबो एसे नङा एसे बिहोमा दंजोबो, जेराव सोमावसारनाय समाव जाय जेरै हागौ एरै बारसोमनायाव बाहागो लादों। खायफा माइरं दैरं हरदों, जानो होदों, थानो होदों, बेनिखायनो बयनियाबो बर' हारि दानायाव बिहोमा दं होननानै फोरमायथियो। आरो गावनि बिहोमा होनायनि सायाव दावराव देख्रेबा फोरमायथियोदि नब कुमार सरनियाया नंखाय एसटि सार्टिफिकेट लानानै एमपि जानायाव एसटि सार्टिफिकेट दाननो थाखाय 10 बोसोर जोङो जुजिदों। ट्राइबेल बेल एन्ड ब्लक हायाव आयेन बेरेखायै आवग्रिनानै थानायफोरखौ होस्रांनो थाखाय दाबि खालामबोदों। चन्दन ब्रह्मआ मन्थ्रि थानाय समाव सरनियाफोरनो कचारि सार्टिफिकेट होनो थाखाय अर्डार फोसावदोंमोन, नाथाय जों कर्टआव चेलेन्ज खालामदोंमोन आरो जोंनो देरहादोंमोन। बे बेलायाव केस होनायनि बिबाना एबसुनिमोन, नाथाय खोरोमदाव औवारिमोनहा जेबो खौरांखौनो लायाखै होननानै बुंथियो बिथाङा। थिग बेबायदिनो रमान स्क्रिप्टनि थाखाय आन्दोलन खालामनायाव पुलिस मिलिटारिजों बुजानो गोनां जादों। फरायसालियाव बर' बिजों थिसननो थाखाय आन्दोलन खालामदों होननानैबो फोरमायथियो दावराव देख्रेब नार्जारिया। नाथाय दिपेन बर' आरो खोरोमदाव औवारिमोनहा मा मावदों होननानै उल्थायै सोंथि खालामफिनो दावराव देख्रेब नार्जारिया। मुसलपुराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा दोनख्लाबनायखौ लानानै सोंखारिलायनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव एबसुनि लेङाइ आफादगिरिया थोंजोङै नङाब्लाबो खेंसालियायै दावराव देख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्ममोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बायदि बिबुंथि होनायनि थाखायनो माखासे आयेन बेरेखा सुबुंफोरा बेफोरबायदि खामानि मावनो थुलुंगा मोनदों होननानै बुंनो नाजानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बे बेलायाव दिपेन बर'आ मा बुंदों बेखौ फोरमायथिनो आखायाव लाबाय। दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि जों रावखौबो थोंजोङै थांखिनानै बुंनो नागिराखै आरो बेबायदि खालामग्रा आखुनि माखासे सुबुं थायो। जोंनि हारिनि मान सन्मान आरो हारिया गोजौआव सौहैखाबाय, बे समाव बुख्रुब बुख्राब खालामोब्ला गावनि आथिङाव दाननानै लानाय जागोन होननानै बुंथियो दिपेन बर'आ। जेराव निउ दिल्लीयावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा आरो बिथांनि मुङाव लामा बानायनाय जाबाय, नाथाय जोंनि जायगायावसो बेबायदि खालामनाया दुखुनांथाव होननानैबो बुंथियो दिपेन बर'आ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ एबसुनिल' सम्पति नङा, बर' हारिनिनो सासे मानिजाथाव गेदेमा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शजों थांनानै खौसेथियै अनज्लायनानै थायोब्ला मुलुग दरबाराव बर' हारिया सिनायजागोन होननानैबो बुंथियो। आरो बिथांखौ फोजोबस्रांनो नाजानाया मोजां समाजनि हाबा नङा, बेनिखायनो प्रशासननि गोख्रों राहा लानो नांगोन होननानैबो बुंथियो दिपेन बर'आ। थांनाय 5 बोसोर इउपिपिएलनि सोरखाराव माबोरैहाय आसाम सोरखारनो बिटिसिआव थोंजोङै खामानि मावनो थाखाय लामा खुलिनानै होनाय जादों आरो आसाम सोरखारा माबोरैहाय बिटिसि 6 शेड्युलनि गोहोखौ गाहायाव लाबोदों, बेनि सायाव एमएलए आरो दानि एमसिएलए रबिराम नार्जारिनि बिबुंथि। बिथाङा फोरमायथियो दि सेथियाव दङ बिटिसि सोरखारनिफ्राय जेबो एनअसि लायालासे आसाम सोरखारा एपइन्टमेन्ट होनानै बिटिसिआव पस्टिं हरदों, जेराव बिटिसि 6 शेड्युलाव 3rd आरो 4th ग्रेडआव गुबै थिसननाय आरो पस्टिं हरनायनि गोहोआ बिटिसि सोरखारनावसो दङ। नैथियाव दङ बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव आसाम सोरखारा साफा गार्जेन मिनिस्टार थिसनदों। गासैबो जिल्लायाव पावार एन्ड फांसनखौ मेनटेन खालामनो थाखाय बा सामलायनो थाखाय, नोजोर लाखिनो थाखाय आरो गावसोरनि गोसो बायदियै बिथांखिफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायावनो मन्थ्रिफोरखौ थिसनदों।
जायजों आसाम सोरखारा बिटिसि सोरखाराव हाबखावनाय जादों आरो समान समानैनो बिटिसि सोरखारजों खामानिखौ मावफादों। नाथाय सिक्सुडेल ओनसोलाव सिक्सुडेलनि अनगायै गुबुननिफ्राय फैनानै सोरखारखौ जयैनो सालायफैनो हाया होननानैबो बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो सिगांनि हाग्रामा महिलारिनि समाव बिटिसिनि टेन्डार गावनोब्ला बिटिसिनि थागिबि जानो नांगौमोन, नाथाय बे थांनाय 5 बोसोराव बिटिसिनि बायजोनिया टेन्डारखौ गावदों, जायनि जाहोनाव गुबुननिफ्राय फैनानै बेयाव खामानिखौ मावफैदों आरो राङा बिथांमोनजोंनो थांफाजोबदों, जायनि जाहोनाव रांखान्थि थासारिया बिटिसिआव गाज्रि जानो गोनां जादों होननानै फोरमायथियो। बिटिसि गोरोबथानि गेजेरजों बिटिसिनि गाहाया चिफ जायो, नाथाय बेखौ CEM बानायनानै बेनि स्टेटासखौ गाहायाव लाबोनाय जादों, जेराव चिफआ स्टेट केबिनेट मिनिस्टारजों समान आरो EMफोरा स्टेट मिनिस्टारजों समान गोहो दंमोन आरो MCLAफोरा MLAजों समान गोहो दंमोन, नाथाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बेखौ थारलायैनो गैया खालामनाय जादों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।